एथ'बां रागा जोङो आं नोंनि खेबसेल' मिनिनायखौ नायनो लुबैदों। बेसेबांबा गोबावनि उनाव नोंखौ गोरोन्थिया आंनिनोमोन। नोंनो खिन्थायालासिनो जोबोद गोजानाव फैनाया। नाथाय मा खालामनो, आं ओरैबायदि टेनसनाव दंमोन। नाथाय आंहा बिमा बिफानोबो खिथानो सम गैयामोन। मा खालामगोन, बेवहाय थांनानै मा मावगोन। नाथाय दा आं नोंनि खाथियाव थाजासेयावबो नों एथ'बां रागा जोंनानै दंना आंखौ। आं नोंखौ सिगाङावबो बुंखादोंमोन, दाबो बुंगोन। नों एथ'बां रागा जोंबा आं मोजां मोना एसेबो। बेफोर खोथाखौ बावलांदो। नोंहा गोसोआव दंना दाबो जों सानैजों जेब्ला उन्दैबा जोङो अखायाव सानैजों फिसा फिसा अखायाव गेलेनायखौ। नों जे आंखौ बुंदोंमोन होख्राव होख्रावनो बे समाव। नाथाय आं नोंखौ बुंदोंमोन, थोद जाम्बि, नों मानो एथ'बां गोसायै बुंनांगौ जाखो बेखौलाय। लासै बुंबाबो आं बुजिखायो, नों मिथिगौ ना आंनि गोसोआ अब्ला जोबोद मोजां मोनदोंमोन। आं बुंनो नागिरनाय आइ लाभ इउ सोदोबखौ नोंनो बुंनानै होबाय। आरो फंसे बाथ्रा मिथिगौ ना, नोंनि क्लासरुमाव आं खेबबेसे थांलाय फैलाय खालामो नोंनि मिनिनायखौ नायनो होननानै। आरो मिथिगौ ना, नों आंनिथिं नाहरनानै जेब्ला नों मिनिहरो, बे आंनि गोसोआव दाबो मिनिग्लाबफैबाय थायो।